क'क्राझाराव बेंक अफ बर'दानि गोजाम मावखुलिनि जायगाखौ सोलायनानै गोदानै मावखुलि बेखेवबाय। रायजो राजाफोरनि साबसिन खाबुनि थाखाय क'क्राझार सहराव थानाय बेंक अफ बर'दानि क'क्राझार ब्रान्चनि गोजाम मावखुलिनि जायगाखौ सोलायनानै क'क्राझार सहरनि जेडि रड मदन महन फार्मासिनि उल्था फारसे गोदानै मावखुलि बेखेवबाय। बेंक अफ बर'दानि DGM and Regional Head Guwahati Region रन्जित कुमार जानि नुजाथिनायाव जेनेरेल मेनेजार आरो नर्थ इस्टार्न स्टेट जननि हेड समनाथ भुटियाया गोजा रिबन हास'नानै गोदान मावखुलिखौ बेखेवनानै होयो। मख'नाय जायोदि थांनाय 2011 मायथाइयावनो बेखेवजानाय बेंक अफ बर'दानि क'क्राझार ब्रान्चआ ग्राहकफोरनि थाखाय सिबिथाय होबाय थादों। सिगांनि मावखुलिनि जायगा आरो खाबुआ बांद्राय मोजां नङैनि जाहोनाव ग्राहकफोरनो साबसिनै सिबिथाय होनो थाखाय बायदि क'क्राझार सहरनि लामा मोखाङावनो जेडि रडजों नांजाबनाय मदन महन फार्मासिनि उल्था फारसे गोदानै लानाय मावखुलिखौ दिनै बेखेवनाय जायो। दिनैनि बे गोदान मावखुलि बेखेवनायनि गेजेरजों क'क्राझार ब्रान्चनि मेनेजार प्रभात कुमार नार्जारिया बर'दा बेंकनिफ्राय ग्राहकफोरनि थाखाय होनाय खाबुफोरनि सोमोन्दै गोनां बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। जों ग्राहकफोरखौ एक्चुअली मोजांनि थाखायनो सानदों। ग्राहकफोरनि सुबिदानि थाखाय सिगाङावहाय बे जे बिल्डिंआव दं बेयाव गाखोनो एसे गोजौआव दा दिगदारि मोनोमोन। अनेकाना आरो लामायाबो एथ' कनजास्टेडमोन। बेवहाय फैनानै जोंनि ब्रान्चआ एसे मोजां साबसिन जाफैबाय, मोखां जाफैबाय, जायनि थाखाय ग्राहकफोरनि थाखाय अनेक मोजां जागोन। जों सार्भिस होनो अनेक सुबिदा जागोन आरो कुइक सार्भिसबो जागोन गासैबो। ओमफ्राय जेसेबां हागौ जों बेहाय खालायगोन आरो जेसेबां लन होनायनि लन जेसेबां दं एज पार रुल जों होनायनि सेस्था खालामगोन। एक्जेक्ट लकेसन दिनै जिहेतु बेनि लकेसनखौ खोन्थानो माबा फिगार बे जायगाया जाबाय जोंना मदन महननि फ्रन्टआवहाय जेडि रड बे एक्जेक्ट लकेसन जाबाय। दा बेवहायनो जोंहा बिजनेस खालामनो सानदों। जों डाबल बिजनेस खालामनो सेस्था खालामगोन। क'क्राझाराव माब्लानिफ्राय सोलिनाय जायो बे ब्रान्चआ एक्चुअली बेवहाय स्टार्टिं जादोंमोन 2011आवहाय। दा 2011निफ्राय जों बारा आवगायनो हायाखै। थ' जिहेतु आवगायनो हायाखै थ' प्रिमाइसेस सोलायनानै जों मोजां प्रिमाइसेस मोनोबा बेखौ डाबल खालामनो सेस्था खालामगोन। ओरैनो मा मा सुबिदा होनाय जायो कास्टमारनि थाखाय डिप'जिट दं, अनेक डिप'जिट दं, विभिन्न टाइप अफ सेभिंस, कारेन्ट, एफडिनि विभिन्न स्किम दं आरो माबा लननि स्किम दं, अनेक पिएमजिपि दं, एसएचजि दं, ओमफ्राय केभिआइसि दं, अनेक बेबायदि माबा दं गभर्नमेन्ट स्पन्सर्ड। प्लास एक्सट्रा जोंना मेइनलि सिसि लिमिट होनाय जायो उइथ एज पार कमप्लायन्स बेंकनि रुल हिसाबै माबानानै जों लन होनाय जायो। आरो टार्म लनबो धरक सोरबा गारि लानाय, सोरबा इन्डास्ट्रि फज'नाय, बेफोरनि थाखायनो जों एक्सट्रा लन होनाय जायो। बेनो जोंनि मेइन उद्देश्यआ, जाहाथे लना इनक्रिज जाथों, जायगानि डेभेलप जाथों।